आथिखालाव बुहुमाव जाबाय थानाय जि गिख्रंथाव कर'ना भाइरास बेखौ होबथानायनि थाखाय भारत सरकारा मैया हरनिफ्राय 21 साननि थाखाय जि लकडाउन होदों बेवहाय जोंनि 4 नं पानेरि भेकुलिकान्दा गामियाबो बेखौ फल' खालामनानै दिनै जोङो नैबे गामिनि फारफ्रोमथिंबो लांगोनायाव जोङो लकडाउननि जोङो नटिस गेट जोङो गायनानै जोङो फोसावदों बा होदों आरो बे गायनायनि गेजेरजों जोङो गासैबो रायजो राजाखौ जोङो खावलायनो नागिरदों जाहाथे माने बयबो सांग्रां जायो आरो बयबो बे माने बे जि हाबाफारि लकडाउन बेवहाय रावबो गामिनि सुबुङा ओंखारा आरो बयबो जाहाथे सांग्रां जायो आरो बे गामि जाहाथे बेजों थांलाय फैलाय खालामा गारि मटर सालायनाय साइकेल सालायनाय बायजोआव ओंखारलाबायनाय बेखौ जाहाथे खालामा बेखौ जोङो दिनै 4 नं पानेरि भेकुलिकान्दा गामिनि जानानै जोङो बयखौबो खावलायदों जाहाथे बे बेरामखौ जोङो सोखानायनिख्रुइ जोङो होबथानो हायो मानो होनब्ला बे बुहुमावनो दिनै गिख्रंथाव महर लादों आरो बियो जुदि जोंनि ओनसोलाव फैयोब्ला बियो खोब गिख्रंथाव जागोन गिनो गोनां जागोन दा बेनिखायनो जोङो भारत सरकारनि जि फोसावनाय मैया हरनिफ्राय लकडाउन खालामनाय बेखौ जोङो गामिया खोब गोख्रों भाबै जोङो लादों असमबाय हेलौ बुंनाय माबा सेभ खालामना लाग्रोमोन नोङो फार्स्टनि बे समाव आङो 4 नं पानेरि भेकुलिकान्दा गामिनि नैबे साहाजों थानाय लांगोना बेयावहाय माने दङ दा बेयावहाय गामिनि गासैबो जोङो सांग्रां रायजो राजाफोरखौ बेवहाय नुनो मोननाय जादों दा बिथांमोना दिनै बे बुहुमावनो जाबाय थानाय आथिखालनि गिख्रंथाव कर'ना भाइरास बेखौ होबथानायनि थांखियै दिनै बिथांमोना बेवहाय गेट गायनाय नुदों थांलाय फैलायखौ बन्द' खालामनो थाखाय दा बेवहाय आङो बे गामिनि दैदेनगिरि बा सांग्रां सुबुं बिथांमोननिफ्राय मोनथिनो लुबैगोन बे गेट गायनायनि गेजेरजों बिथांमोना मा फोरमायनो सानदों 4 नं पानेरि भेकुलिकान्दा गामिनि माने लांगोना मोखाङाव लामानि लांगोनायाव गामिनि गासैबो सुबुंफोरा माने सांग्रांथि हाबाफारि लानायनि गेजेरजों दिनैहाय लामानि गेटआव माने मोखाङाव जोङो मोनसे गेट बा होनायनि हाबाफारि जों लादों आरो बेनि लानायनि ओंथियानो जाहैबाय दा भारतआव गिख्रंथाव कर'ना भाइरासआ जि गाग्लोबनो हमदों बुहुमनाङैनो दा जोंनि भारतआवबो जागासिनो दङ दा बेखौ भारत सरकारा जेरै बिथोन होनाय बायदियै जोंबो गामिफोराव माने लकडाउन होनानै जोङो गामिनिफ्राय थांलाय फैलायखौ माने बन्द' खालामनो नागिरदों आरो जाहाथे बे कर'ना भाइरासआ जोंनि साफ्रोमबो सुबुंनियाव जाहाथे बारस्लायनानै एबा साग्लोबसारनो हाया बिनि थाखाय जोंबो बे सांग्रांथिखौ लादों आरो दिनैनिफ्राय जोंनि गामिनि सुबुंफोरा जाहाथे माने न'खर थाबायनाय बा बे जोङो जा थाबायनाय बे गामिनिफ्राय बे बेरायनाय बे गासैबो बन्द' जायो बेनि थाखाय जोङो गामिनि गासैबो सुबुङा माने सांग्रां जानानै जोङो माने खावलायनाय जादों एबा जोङो गासैखौबो जोङो माने फोरमायनाय जादों जाहाथे दिनैनिफ्राय जोंनि गासैबो आदान प्रदाना जाहाथे दिनैनिफ्राय बन्द' जाथ'यो जेसेबां सानसिम माने सरकारा बन्द' होदों बै सानसिम जोङो जोंनिफ्राय थांलाय फैलायखौ जों बन्द' खालामनाय जादों दा बेनिखायनो आङो बेखौनो खावलायनो नागिरदों जाहाथे गामिनि गासैबो बा सुबुंफोरा रायजो राजाया माने बे बिथोनखौ मानिनानै सोलिलायो गिख्रंथाव बे कर'ना भाइरासनिफ्राय जोङो जाहाथे गावखौनो बासायनानै थानो हायो बेनि थाखाय आङो गामि गासैखौबो खावलायदों जाहाथे बयबो गावबा गावनो न'आवनो थानानै माने थालायलायो आरो बे बेरामनिफ्राय बारग'नो नाजायो।